दानो मानो जोंहाथ' दानो सम जायाखैना जों बोरै सोलिनांगौ जाखो आं बेफोरखौ जेबो मिथिया जायखिजाया नों आंजों दिनै थांफाथारनांगोन नों मानो अख्रा आं गिबायसो खिन्थु अन्जु औ आं खामानि थांसै दे दा फैबा एसे मोनाबोनो हागौ दे थाथ' सफैबाय औ सफैबाय दे ओंखाम खुरसै आं आइ आरो नानि मोनालाय जादों जायाखै औ दहायनो जाखांबाय बिसोरो दे खुर होमबालाय नै खोनासंलाय मा आं गाबोन न'आव थांगोन सानदोंमोन नोंहालाय फुङाव दोनलांनो सोलाबगोन ना सोलाबा नोंहालाय न'आवलाय मानो थांजालायखो गोबावथार जाबाय थांनो लुबैदों आरो दे दोनलांगोन दे दा उन्दुग्रोदो अन्जु जायाखै औ जाबाय दा फै थौदो नोंलाय सानबैसे थाहैनो नागिरदों सानैसो थानो सानदोंमोन आं आं खबर हरगोन दे लांफैबानो जाबाय दे जागोन दे भाइ मा दिनैसो माथो औ दिनैसो फै दिनैसो माथो मोजांबा भाइ मोजां मोजां नोंसोरलाय मोजाङानोबा गासिबो बै आरो सासेखौ आं न'आव दोननो थांदों माने न'आव थांनो आच्छा दे हाबाबो जाबाय नालाय औ दे होमबा भाइ थाथ'दो न' थाथ'दो भाइमोन दे भाइ दे थाथ'दो दे नानि नोंदानो ओंखामा हैफैन' गिलास लाबो बाबु माबाफोर नांबावगौ नामा नांथ'ला दे जाबाय आइ आंखौ गाबोन फुङाव थाब फोजादो माने आं गाबोन खामानियाव थाब थांनांगोन दे जागोन दे बाबु मानो सिखारदिया सानजौबाय नों खामानियाव थांनो नागिरदोंमोन नङा ओइ बाबु सिखारद' सानजौबाय मानो सिखाराखै नानि बे नोंदाखौ फोजाहैफैलाय आदा सिखारद' आदा सिखारद' आदा आदाया माबा जादोंदां बोरैबासो उन्दुना दङ मा बाबु मा जादों नोङो मा जादों सिखारा मानो सिखार बाबु आदा नानि थां नोमबाजैखौ फन खालायनानै खिथाहरथां बाबु दे सिखारदो बाबु सिखारै नै सानजौबाय हेलौ औ नानि हेलौ बाजै आदाया लोमजादों बारा जादों नामा एसे बारा जादों नों थाब फैलाय औ दे नानि थांगासिनो आं दे बाबु आदा सिखारद' आदा बाबु सिखार सना आदा सिखारद' आदा बाबु आदा नों मा जाखो सना बाबा
Neng mana bidi jaka baba, neng mana bidi jaka. Neng mana bidi jaka sona. Nani? मा जाखो? मानो बिदि गाबदों? बाजै आदाया माबा जाबाय सिखारासै। Masa deh babu. Hah? Oi, lagu sekarang. Sekarang dah. Ada sekarang. दाना लाथारला नामा भाइ मोनसे गोदान जिनिस लाबोदोंमोन जों ट्राइ खालामनो नामा नांथ'ला नामा भाइ